गिबियावनो मिडिया पार्सननिसिम खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। नोंगौ दिनैसिम बोसोरनै जाबाय आसाम गभर्नमेन्टआ मोनसे गरम बन्द सामार भेकेसन जिहेतु सामार भेकेसन वर्कशप बेखौ लाफुंनाय जायो। जोंनि बे आसामाव 126टा समस्तियाव बेखौ लानाय जायो। दा जोंनि बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जों माखासे समस्तिखौ मोननाय हिसाबै जों दा उदालगुरि जिल्लायाव भायलिननि वर्कशप बेखौ लानाय जादों। खारन जोंनि बे उदालगुरियाव खोब गथ'फ्रा माने स्टुडेन्टफ्रा भायलिन सोलोंनो गोबां गोसो दं आरो दिनै सोलोंगोन गाबोन सोलोंगोन बिदिनो रायलाय गोबां दिन बारलांबाय गथ'फ्रा दिनैहाय नैबे वर्कशपखौ लानाय लोगो लोगोनो गोबां गथ'फोरखौ जोङो मोननो हादों। जेरै बिथांमोना सोलोंनो साननानै दिनै भायलिन बायलायनानै बिथांमोना बेवहाय जयनिं जाफैदों आरो खोब इन्टारेस्टेड होदों। बिनि थाखाय जोंनो गावनो गोजोननायखौ मोनदों। आरो बिदिनो जोंनि उदालगुरि जिल्लायाव मोनब्रै LAC आव बे वर्कशपखौ लानाय जादों। जेरै माजबाद समस्ति, उदालगुरि समस्ति आरो टंला समस्ति आरो भेरगाव समस्ति बे मोनब्रै हाबाफारिखौ लानाय जादों। दा अराङाव ट्रेडिसनेलखौ लादों आरो जोंनियाव भायलिन उदालगुरि डिस्ट्रिक्टआव उदालगुरि समस्तियाव आरो टंलायावहाय ट्रेडिसनेल गोग्लैबाय आरो भेरगावआवबो ट्रेडिसनेल गोग्लैबाय। दा जों साबायखर बावनांगोन दिनै आसाम गभर्नमेन्टखौ बेबायदि गरम बन्द समाव गथ'फोरखौ जे मोनसे एनकारेज होनानै गोसो गुदुं खालामनानै बिथांमोनखौ सोलोंसार होनायनि थाखाय आसाम सरकारनिसिम जोंनिफ्राय साबायखर बावनाय थायो। बे वर्कशपआ ओरैनो खमथारावनो 15 दिन जानांगौ। जों 16 दिन बा 15 दिनखौ जों लादों। बिसोरो जाय सोलोंनायखौ लादों बिसोरो बिथांमोना सरकारिनिफ्राय फोरमान बिलाइखौ मोननाय जागोन आरो बिथांमोना बे फोरमान बिलाइजोंनो जिहेतु उनफ्राव माबा मोनसे खामानि बा गावनि सिनायथिखौ होनो हानाय मोनसे स्कुलनिफ्राय सफैदों। दिनै बेवहाय पजिसन फार्स्ट स्टार्टिंआव पजिसन जादों। गाबोन जानो हागौ गाबोनहालागै साफा सानै आरो एरबावगोन। ओरैनो मेक्सिमाम जोङो 30 जनसोखौल' लानो हागोन आरो। खौरां बिजोंनिसिम हामलायनाय जासिहरबाय आरो दिनै आसाम सरकारनि बानजायनायावहाय नैबे उदालगुरि हायार सेकेन्डारि स्कुलावहाय जे 15 साननि थाखाय जे मोनसे सामार भेकेसन वर्कशप लादों। बे सामार भेकेसन वर्कशप लानायनि थाखाय आसाम सरकार हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरदों। मानोना बे गरम बन्द समावहाय जि मोनसे सांस्कृतिक मोनसे कर्मशाला बे मोनसे लानायनि गेजेरजों जे गथ'फोरा जों ओरैनो थास्लायस्लाय बे फरायनाय आरो स्कुल बन्द समावहाय जोङो माबा मोनसे जों बेवहाय सोलोंना लानो हायो नामा आरो गथ'फोरा माबा मोनसे सोलोंनानै नैबे गावनि सांस्कृतिक जितु कर्मशालानि गेजेरजों गोबाङा भायलिन लादों। बेवहाय गुबुन गुबुन डिपार्टमेन्ट होदों। गुबुन गुबुन आयदायावहाय माखासे फोरोंनाय बादाखौ होदों। ट्रेडिसनेलखौ होदों, माखासे मडार्न होदों। गोबांखिनि बेवहाय आयदाफोरखौ होनाय जादों। बेनि उदालगुरि बे हायार सेकेन्डारि उदालगुरि जिल्लानि जि उदालगुरि LAC आन्दारावहाय उदालगुरि हायार सेकेन्डारिनि बे स्कुलावहाय बेवहाय भायलिनखौ होनाय जादों आरो बे भायलिनखौ 15 सान बेवहाय लानाय जादों आरो बेवहाय गोबांखिनि गथ'फोरा बेयाव बाहागो लाफैदों आरो बे लाफैनायनि गेजेरजों सोलोंनायनि गेजेरजों गावखौ माबा मोनसे गोसोआवहाय जे फरायनायनिजों लोगोसे माबा मोनसे कारिकुलाम एक्टिभिटिस गोनांथार नैबे जिनिसखौ जाहाथे गथ'फोरा फरायसाफोरा बेखौ इम्परटेन्सखौ जों मोननो हायो नामा गथ'फोरनिसिम फरायनायजों लोगोसे। मानो होनबा फरायनायल'जों जाया, फरायनायजों लोगोसे दिनैनि जोंनि एक्सट्रा कारिकुलाम एक्टिभिटिसखौ नांथारगौ आरो बे एक्टिभिटिसनि गेजेरजों गोबां माने स्पर्ट्सआव गोबाङा माने बिदि कालसारेल बिथिङावहाय जाय जेरै हागौ बेखौ लांफानानै लाइफआव मोनसे केरियार हिसाबै लानो हादों आरो बै केरियारखौ जाहाथे लानो हायो नामा गथ'फोरा फरायनाय लोगोसे बेखिनि आयदानि थाखाय खामानिखौ मावनाय जादों आरो दिनै रौता मिउजिक कलेज एन्ड फाइन आर्टआ बेखौ जोङो हेफाजाब होदों।